दिनैनि भिडिअआ जाहैबाय आलादा केस माने मोनसे जाथाय जादों बेनो जाहैबाय बे आइफुलि गामियावहाय जाथाय जादों मानो होनोब्ला सासे बोरायसा बैसोनि मानसि आरो बेहाथ' माने गथ' साथाम दंखायो ओमफ्रायहाय हिनजाव दंखायो ओमफ्रायहाय हिनजावबो दंखायो बेहा ओमफ्राय गथ'फोर साथाम दंखायो बिजामादै मोनलायनाय मानसि ओमफ्राय मानसिया एसे बोरायसा जुवान बैसोनि मानसि आरोना माने बिजामादै मोनलायखाबाय ओमफ्रायहाय सासे गावनि उन्दैजों समान गावनि फिसाजों समान सासे सिख्लासा गामिनि बे हिनजावखौनो बियो मोजां मोनो बा गोसोथोयो बेजों मोजां मोननानै गाज्रि सोमोन्दो थालायबाय थायो सानफ्रामबो बिदा बेनो जाहैबाय आङो बे समाव सफैनो हादों जाहैबाय बेनो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफुलि गामियावहाय आङो दंफैयो बे आइफुलि गामियावहाय मोनसे जाथाय जादों मानो होनोब्ला माने सासे हिनजाव गोनांखा आरोना बेहा साथाम फिसा गोनां दंखायोमोन सासे माने उन्दै बैसोनि मानसिखौहाय बियो अनेकथा सानफ्रामबो दिनैबो माबा माबि जाहोयो लोंहोयो फुस्लायो बेखौ गाज्रि रोखोमनि खालामनानैहाय बेखौ माखासे बिदिनो गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ थाल एरिफोर खालामबाय थानानैहाय बेखौ दिनैहाय हमनो मोनदोंमोन ओमफ्राय बियो दहाय मथा-मथि दिनै थांनाय हरनि मथा-मथि फुंनि 6टा 7टासो बायदियावहाय बेखौहाय मोनदोंमोन जाहैबाय ओमफ्राय बेखौ हमनानै खानानै दोनदोंमोन दा हरसेयावनो माबोरै जाखो ओमफ्रायहाय बोरैबा खारफिनबाय आरो दा बिनिनो मुङानो जाहैबाय पिलिमन नार्जारी ओमफ्राय बियो माने बे आइफुलि गामियावहाय गोरजासो थाफैदोंमोन ओमफ्रायहाय मानसिया दिकेजुलिनि ओमफ्राय बेसेबा गोबाव बेयाव आइफुलियावहाय बियो रायजो जाबोखाबाय ओमफ्रायहाय मथा-मथि बिनि फिसाफ्रा बे हौवानि पिलिमन नार्जारीनि फिसाफ्रा जाहैबाय साथाम दङ सानै हौवासाफोर दङ ओमफ्राय बिहा सासे बिजामादै मोनलायनाय बेबायदिबो दङ आरो ओमफ्रायहाय बियो दिनैहाय माने सासे गावनि फिसाजों समान उन्दै बैसोनि मानसिखौनो सानफ्रामबो बिदिनो दिनैबो गाबोनबो सानफ्रामबो बिदिनो माबाबाय थायो जाहैबाय जेनेबा उन्दुलायबाय थायो जाहैबाय बेफोरनि सोमोन्दो ओमफ्राय रायजो राजाफ्रा खेल खालामबाय ओमफ्राय मानसियाबो एसे उसुबिदा जाबाय बेनि थाखाय बेखौहाय रायजो राजाफ्रा हमना दोनदोंमोन आरो दा बे मानसिया खारदों ओमफ्रायहाय बे मानसिया दा खारबाय बहा दङ मिथिया माने दहायसो माने फुङाव खारदों ओमफ्राय बेखौ नैबे फट'आव होना दोननोसै ओमफ्रायहाय सोरबाफोर बे फट'आव नायनानैहाय माबायोब्ला नोंथांमोना हमनानै दोन ओमफ्रायहाय नोंथांमोनाहाय मोनसे नाम्बार होनानै होगोन बे नाम्बारावहाय कल खालामनानै जाबाय कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन बेवहाय कल खालामनानै जाबाय बिनि नामा जाहैबाय पिलिमन नार्जारी बियो आइफुलि गामिनि 1 नं आइफुलि गामिनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय ओमफ्रायहाय मानसियाबो माने बियो गोजासो थाफैखादोंमोन आरोना बे आइफुलि जायगानि नङामोन नै बियो ओमफ्राय माने बियो दिकेजुलिनिसोमोन जाहैदों आरो बियो ओमफ्रायहाय बेवहाय बिहा साथाम फिसा दंखायो हिनजावबो दंखायो ओमफ्राय सानै हौवासाफोर दङ आरो ओमफ्राय सासे हिनजावसा माने बिजामादै मोनलायबाय आरो ओमफ्रायहाय अब्लाबो बे गावनि फिसाजों समान बैसोनि मानसिखौनो बेबायदि सानफ्रामबो बिदिनो माबा माबि खालामबाय थायो जाहैबाय आरोना ओमफ्रायहाय बेखौहाय दा रायजोफ्रा मिन्थिनानै सुलुं मोननायजों लोगोसे बेखौ हमनो मोनदोंमोन होमब्ला बियो माने खारदों आरो दा माने हमना दोनबायमोन बेखौहाय बोरैबा गनानै खारदों आरो बियो दा ओमफ्राय बे मानसिया बहाबा खारनानै दङ गावनि बाइक दङ ओमफ्रायहाय बाइकखौ लानानै खारदों आरो बियो ओमफ्रायहाय दा सोरबाफोर नुसनबायोब्ला बहाबाफोर मोनदोंब्ला बे मानसिखौहाय हमनानै दोन माने जेने थेनेब्लाबो बे मानसिखौहाय हगारनो नाङा माने बे मानसिखौ माने गावनि एसेबां उन्दै गावनि फिसाजों समान बैसोनि गथ'खौनो बेबायदि खालामदोंब्ला बेखौ मालाबाबो हगारनाय जानाय नङा रायजो राजाफ्रा बेफोरबायदिखौहाय आंनो फोरमायहरदों आरो नैबेनो बे फट'आव होनायानो बेनोसै आरो